So hello everyone, welcome to our channel. नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव खनसेबाव बरायबाय. दिनै जों मानो फैदों होनब्ला जों मोनसे एनाउन्समेन्ट खालामनो फैदों. मा एनाउन्समेन्ट होनना बुङोब्ला जोंनि चेनेलाव मोनसे मा होनना बुङो गोबां समनिफ्राय मोनसेबो मिउजिक भिडिअ फैनो मोनाखैमोन, माने फैयाखैमोन आरोना. स' फैखायनो नोंथांमोननो जोङो मिउजिक भिडिअ स्पेशल मिउजिक भिडिअ लाबोदों, माने लाबोगासिनो दं. जोंनिया शुटिंआ नै जोब्बायनोखा. स' नोंथांमोना बेखौ नुगोन. भिडिअआ जोबोद इन्टारेस्टिं जागोन. नोंथांमोना नायोब्ला माने बारे बारे नायनो गोसो जागोन आरो मेथाइखौबो खोनासंब्ला बारे बारे खोनासंनो गोसो जागोन. स' जोङो मेथाइखौ सोर खनदों होनब्ला आं खनदों आरो मिस्टार जोंना बलराम बिथाङा खनदों. नोंथांमोनाथ' मिथिखायो रिसेन्टलि बिनि मोनसे जों मेथाइ हगारखादोंमोन इउटिउब चेनेलाव जोंनियाव. जियानो जाथों जों मोनसे दा लेटेस्ट मिउजिक भिडिअ नट अनलि सं भिडिअबो लोगोसे फैखागोन. ओमफ्राय मा होनना बुङोलाय नोंथांमोननिफ्राय जोङो अननाय आरो सिबिनायखौ लुगैदों. हाजासे नोंथांमोना अननाय हो, जोंखौ सापर्ट खालामबाय था जाहाथे जोङो लाबोनो हायो. एनिवे जोंनि बे मिउजिक भिडिअखौ जोंनो प्रडिउस खालामदों. डाइरेक्सनखौ आं होदों आरो गासैबो स्क्रिप्ट कनसेप्ट आंनिनो. ओमफ्राय लिरिक्स मिउजिक आरो मेथाइ लिरनायाबो आंनिनो. एन्ड डाइरेक्सनखौबो आंनो होदों, गासैखौबो भिडिअनिखौबो एन्ड अडिअनिखौबो. ओमफ्राय बिथां बलरामाबो आंजों खनफाबाय, माने जों खानैबो खनबाथाय मोनसे इम्पेक्ट खोख्लैनो हागोन होननानै. डान्सखौ करिय'ग्राफ खालामदों मिस्टार बिजय, बिथाङा दिनै गैथ'वा. आरो जोंनि भिडिअखौ शुट खालामदों मिस्टार नरेश्वर नार्जारिया, बिथाङा जोबोद मोजां खालामो बिथाङाबो. ओमफ्राय मा होनना बुङो जोंनिया कास्टआव दङ नै नोंथांमोननि मोनथिखानाय सिनायजाखानाय मिस्टार धनन्जय, प्रिति आरो बलराम. नोंथांमोना भिडिअखौ नायदोल' होमबासो मोनथिसिगोन बिथाङा मा खालामदों माने बिथांमोना. स' नोंथांमोना भिडिअखौ हाजासे अननाय होदो फैयोबाथाय. ओमफ्राय मा होनना बुङो लाभ इउ अल. थेंक इउ. लाभ इउ अल. गुडबाय.